गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दिनै दाफुंबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी मिरु लाइब्रेरियाव दिनै गोदानै बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन मिरुनि बिथोन बायदियै चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दानानै लायो। चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन दाफुंनाय हाबाफारियाव मिरु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि लोगो आफादगिरि मैखोम बसुमतारी, गाहाय नेहाथारि राकेश रामसियारि बिथांमोनजों लोगोसे बिजनी आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सुबिलाल दैमारी आरो नेहाथारि गोग्गोम बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो। बे सावराय जथुम मेलनि गेजेरजों आफादगिरिनि बिबानाव दानेल वारिखौ सायख'यो आरो गाहाय नेहाथारि बिबानाव मोगथां बर'खौ सायख'यो। गिबियावनो नैबे समाव गासैनिसिमबो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जाना गाहाम हामलायनायखौ जासिबाय। जोङो बे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बे एस'सिएशना थांनाय 2019 मायथाइयाव जों जोनोम मोन्दोंमोन आरो बेनिनो गुबुन गुबुन जिल्ला दाफुंनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों आरो थिग बेबायदिनो जोङो दिनै काजलगाव आरो बिजनी साब डिभिजनेलखौ लानानै चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दिनै दाफुंनाय जादों आरो बेवहाय बिबानगिरि हिसाबाव आफादगिरि महराव जोंनि गेजेराव जों मोननो हादों बिथां दानेल वारि बिथांखौ आरो गाहाय नेहाथारि महराव जों मोननो हादों बिथां मोगथां बर' बिथांखौ थामहिनबा बिथांमोनखौ लानानैनो जों नैबे समाव चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों दाफुंनाय जादों। गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनबो दङ। दा बिथांमोनजों बा बिथांमोननि जिखिनि टीम बे टीम स्पिरिट जेन इयुननि समफोराव जेन मोजाङै मावफुंलाङो आं बेखौ गिबियावनो मिजिं थिखाग्रोदों। नैबे समाव जे चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन बे दाफुंनायनि गुबै थांखियानो बेनो जे जोंनि गेजेराव खौरांगिरिफोरा इउनिटि थानांगौ बा खौरांगिरिजों खौरांगिरि जे खौसेथि बे खौसेथिया थानांगौ बेखौ जों बे थांखिखौ लानानै जों दाफुंनाय जादों। गोबांनि समाव जों नुनो मोनो जे खौरांगिरिजों खौरांगिरि फोनांजाब जोंनाव थानो नागिरा आरो गुबुन फारसेजों माबा मोनसे जुदि जेंना जायोब्ला जेंना जुदि नुजाथियोब्ला बेजों बे मददआ जेन नैबे एस'सिएशननि गेजेरजों जे जालायो बा नैबे एस'सिएशननि गेजेरजों जे फोनांजाबा जायो आरो खौसेथि जेन थायो, जायखिजाया खैफोद जुदि फैयोब्ला बैफोराव जेन गसंथानो हायो, जों बे थांखिखौ लानानै बे चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दाफुंनाय जादों। गुबै थांखिफोरा बेनो जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिया जे गुबुन गुबुन समाव नैबे खौरां बिजोंआ बर' माहारिनि गेजेराव गोबां बिहोमा होनायखौ जों मोनदांदों आरो गुबुन गुबुन समाव जे रायजो राजाफोरनि खैदां खैफोदखौ बा बिथांमोननि जे गोसोनि बाथ्रा गोरबोनि बाथ्रा बर' माहारिनि जे बाथ्राफोरखौ जे बुहुमनां खालामनो थाखाय दैदेनगिरिफोरनो मिथिहोनो थाखाय सरकारनो मिथिहोनो थाखाय जे बैफोर निउसफोरखौ जे पाब्लिश खालामनायाव नैबे खौरां बिजोङा गोबांनो मदद होदों आरो थिग बेबायदिनो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव जोंनि चेनेलफोरा दङ आरो बेखौ नोजोर बोनानै गासैखौबो जे इउनिटियाव थायो बा खौसेथियाव थायो बेफोर थांखिफोरखौ लानानै जों बेखौ दाफुंनाय जादों। जोंहा माखासे माने डिसिप्लिन दङ। जों बे गौथुमखौ सालायलांनो थाखाय जोङो माखासे माने जे नेमखान्थिफोर दङ। बे नेमखान्थि बायदियै दा आफादनि जे नेमखान्थि बायदियै जों दिनै नैबे समाव चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन जे गौथुम बे गौथुमखौ जों दानाय जाबाय। माखासे माने जोंनियाव थ्रेटेनिं फैयो खौरांगिरि एज ए खौरांगिरि हिसाबाव सम सम जोंनियाव पलिटिकेल नन पलिटिकेल आरो माखासे माने जे जेंनाफोर बे जेंनाफोरखौ लानानै जोंनि गेजेराव खौरांगिरिफ्रा थ्रेटेनिं मोनो, माब्लाबा सिगि जायो, माब्लाबा दम होजायो। दा बेफोर सम सम जानो नागिरो आरो बै सम सम जानायफोराव जिहेते जाखिनि खौरांगिरिफोर दं बेयो सोत्सा बा सत्सनिकाजों बा मोनसे आब्रुथिजों जाखिनि खौरां फोसावनांगौ बिथांमोना फोसावबाय दं, नाथाय गुबुन फारसेजों जाय बिथांमोनखौ थ्रेटेनिं खालामो,
जाय बिथांमोनखौ सिगियो जोंनि खौरांगिरिफोरखौ, जाय बिथांमोना बै खौरांगिरिफोरखौ नंखाय एलिगेसन खालामो, दा बैफोरनिफ्राय जोंनि खौरांगिरिफोरानो जेन गसंथानानै जेन सैथो खौरां बुथुमनानै रायजोनो दिन्थिनो हायो, बा सोरखारनो जेन सौहानायाव बा खामानि मावफुंनायाव जेन मदद होयो, बेखौ नोजोर बोनानै दा बैफोरबायदि जेंनाखौ जों फेस खालामलांनो थाखाय नैबे गौथुमखौ जों दानाय जादों। आरो बेवहाय जोंनि दैदेनगिरिफोर मिरुनिफ्राय जोङो बाहागो लादोंमोन। गाहाय नेहाथारि महरै आं दङ, आरो गुबुन फारसेजों लोगो आफादगिरि महरै बिथां मैखोम बसुमतारी बिथाङा बाहागो लादोंमोन। आरो बेवहायनो नैबे चिरां जिल्लानि गासैबो खौरांगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। आरो दिनैनि नैबे चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएसन, बे एस'सिएसनखौ जों दाफुंनो हादों। नैबे बिजनि सिङावनो थानाय नैबे बिजनि लाइब्रेरि, बेवहाय सेन्ट्रेल लाइब्रेरि, बेवहाय दाफुंनाय जाबाय। आरो बेवहाय जों बेखौबो मख'नांगोन जे खौरां दिनै बिजनि सेन्ट्रेल बड' लाइब्रेरियाव चिरां जिल्ला बड'लेण्ड बड' जार्नालिस्ट फराम बे दानाय हाबाफारि, बेवहाय आंखौबो दखरा एबसुनि आफादगिरि हिसाबै हांख्रायहरनाय बायदि नुजाथिफैदों। आरो बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। मानोना गोबाव सम बर'फोरनि मोनसे जार्नालिस्ट फराम चिरां जिल्लायाव गैयामोन। बेखौ दिनैहाय मिरु दाखांनायनि उनाव, मिरु बड'लेण्ड बड' जार्नालिस्ट फराम दाखांनायनि उनाव मोनफ्रोमबो जिल्लायाव बे आफादखौ दानो थाखाय बिथांमोना थांखि लादों। आरो बेबायदिनो चिरां जिल्ला बड'लेण्ड बड' जार्नालिस्ट फराम, बेखौ दिनै बिजनियाव दाफैनाय जादों। आरो बिनि गोदान मोननाय बिबानगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावबाय, इयुनाव मोजां हाबा मावलांनो हाथों। दिनैहाय बर'फोरनियाव टिभि चेनेल गैयाबाबो, टिभियाव चेनेलफोर गैयाबाबो, दिनै डिजिटेल चेनेलफोरनि गेजेरजों जोंनि बर'नि खौरांफोरखौ फोसावनो हादों। आरो गुबैयै जोंनि गेजेराव बर'फोरनि गोजामसिन डिजिटेल चेनेल होननानै बुङोबा बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि, बिथांमोननि गेजेरजों जोङो बर' रावजोंनो खौरां मोनबाय थानाय जादों। आरो बेफोर गासै बर'नि चेनेलफोरखौ लानानैनो बे जार्नालिस्ट फरामाव ज' खौसेयै मोनसे आफाद हिसाबै बिथांमोना दानानै लादों। खौसेथिनि थाखाय आरो जोंनि हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय बे आफादखौ दानानै लादों। आसा खालामो इयुनाव बे बड'लेण्ड बड' जार्नालिस्ट फरामा बर' हारिनि मोनफ्रोमबो थासारिनि सायाव मोजाङै बेखौ गिदिर खालामनानै लांगोन। आरो जोंनि जेंना जेंगोनाफोरखौ बिथांमोनाबो दिहुननानै लागोन। आरो जोंनि गेजेराव, हारिनि गेजेराव, बिदा फंबायनि गेजेराव जि नांलाय खमलाय जानाय, बेखौ बे मिडियानि गेजेरजों मिडियेटर जानानै बिथांमोना सल्भ खालामनो नाजागोन, गोरोन्थिफोरखौ फोसाबलायनानै। आङो बेखौ आसा खालामो। आरो जार्नालिस्ट फरामनि खामानिया जागोन जोंनि मेगन नुयै मानसिफोरनो खौरां होनाय, खौरां लाख'नो हायै, मोनहास'यै मानसिफोरनो खौरां मोनथिहोनाय, चेनेलनि गेजेरजों, निउसनि गेजेरजों, प्रिन्ट मिडियानि गेजेरजों बेखौ मावलांबाय थानो हाथों। आरो जोंनि गोबांथार जेंनाफोर, बिनि सायाव जार्नेल दिहुननानै बा चेनेलनि गेजेरजों टक श'फोर लानानै मोजाङै बेखौ सलुसन खालामलांनायनि, जोंनि समाजनि जेंनाखौ फोजोबलांनायनि मोनसे मोजां हाबाफारि लामा दिहुननानै होलांनो हाथों बर' समाजनो। आङो बेखौ आसा खालामो। दिनै जोंनि समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स बाहायनाय, बेफोर बांनायनिफ्राय बांनो हमदों। दा जोंनि जार्नालिस्ट फरामा बिनि सायावबो गोख्रों मोनसे नोजोर लाखिनानै बिबानफोर लालायनानै जोङो बोरै फोजोबलांनो हायो, बिनि थाखायबो खामानि मावलांनो हाथों, आङो बेखौ आसा खालामो। आरो जेरै बिथांमोना जि फरामखौ दाबाय, बेखौ मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों लांनानै खुनु रावजोंबो, रावनिबो राजखान्थियारि खैसारजों बायास जायालाबानो, रावजोंबो बेकिं जायालाबानो, बेखौ मिडियेटर हिसाबै, मिडिलनि फराम हिसाबै लांनानै बे जार्नालिस्ट एस'सियेसनखौ लांबाय थानो हाथों। आरो गेजेरनि जानानै गासैबो जेंनाफोरखौ समाधान खालामनो थाखाय खामानि मावलांनो हाथों। मानोना जों मिथिगौ मिडियाया गोबांथार रल थायो जोंनि समाज बेब'स्थायाव, जोंनि समाज फोसाबनायाव, पलिटिक्सआव गोबांथार रल थायो। बे रलखौ मोजाङै लांनानै जोंनि गेजेराव जाहाथे मोनसे मोजां सुस्थ' परिबेस लाबोनायाव नोंथांमोननि मदद, बे फरामनि मदद आरो नोंथांमोननि चेनेलफोरनि मददआ अरायबो नांगोन हारियाव।
आं बेखौनो खावलायबाय आरो उननि समाव मोजां खामानि मावलांनो हाथों बेखौनो आसा खालामनानै बेस्ट उइसेस होनानै गोदान चिरां जिल्ला जार्नालिस्ट फरामनिसिम साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसो बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।